बेबायदि आरोना लोगोफोर जुखामनि साइजआ गासिबो फुल बेगर दंखायो आरोना लोगोफोर। So hello लोगोफोर, वेलकम बैक टू माय चैनल। तो गिबियावनो बयखौबो आंनि बे मोनसे गोदान भिडिअआव फिन खेबसेबाव बयखौबो बरायहरबाय लोगोफोर। स' लोगोफोर दिनैहाय मा होनो जोंहानि जुखाम खानायनि गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर आङो। तो दिनैहाय मा होनो ओमफ्राय जोंहा दैसा जिङावबो जुखाम गायदों नालाय, तो बेवहाय दिनैहाय जुखाम खागोन आरोना लोगोफोर। तो बेवहाय 7 बिगा दङ। तो दिनै मानसिफोराबो बिराद बुरजा लानांदों आरोना लोगोफोर। तो दायो नोंसोर नायलांबाय थादो माबायदि बेसेबां बुरजा क्वान्टिटियाव जुखाम ओंखारो बेखौ नुनो मोनगोन आरोना भिडिअआव लोगोफोर। तो नायलांबाय थादो आरो जायफोरा आंनि भिडिअआव गोदान अननानै चेनेलखौ लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर। तो दायो आङो नै स्कुटिजों थांनो ओंखारबाय आरोना, ओमफ्राय माखासेया खाग्राफ्रा ट्रेक्टरजों थांबाय आरोना, एसे गोजान जायो नालाय लोगोफोर। तो नायलांबाय थादो लोगोफोर। खानाया सुरु जाबाय आरोना लोगोफोरनि, ओमफ्राय इयाव ओरै थिखांखाबाय। ओमफ्राय आं ओरै जिरायना दं आरोना इयाव ट्रेक्टराव। ट्रेक्टर गंसे लुट जाबाय आरोना लोगोफोर, दा न'आव लांसिगोन। बै लामानिफ्राय बैसिम खाखांबाय आरोना लोगोफोर, नै लांदां जाजोब्बाय बेखिनि। आरो नैबे साइडआव दंबावो, नैबे बेलेगनि। लाबोलायबावनोसो नै साथामसो। साथा हमबाय आरोना गरमखाय। रानजोबखाबाय गोरान। दिनै खाजोबनो हानाय नङा आरोना लोगोफोर, बुरजा मानि दं नालाय। दा ट्रेक्टर गंनै खाखांबाय, दा बेलासियाव ट्रेक्टर गंनै केन हाबावनो हागौ आरोना। ट्रेक्टर गंनै माखासे थाबावगोन। नैबे दैयाव मोखां सुना लानोसै आरोना लोगोफोर। नैबे जोंना जुखाम, ओमफ्राय नैबे दै। मोखां सुनोसै बोरियानो, गरमथार जाबाय लोगोफोर। ट्रेक्टर मोनसे लडिं होबावगासिनो आरोना नै। मेंबाय गरमजों बिरादनो, गस्ला सिजोबबाय दै रोगानानै। बेस्राफोर जा रुजुनांदों नै। सियारबो लाबोफादों नै जिरायनो। आरो मारा होनाय दंबावोसो लोगोफोर। मारा होखांबासो आरो लामबावनांगोनसो, मारा होखांनानै होमबासो सान्ति। मारा होनायाथ' साननै सानथाम उनावसो होनोसै आरोना। तो नायलांबाय थादो दिनै बेसेबां बुरजा लांनो हायो बेखौ। दा लास्टाव होनोसै आरोना लोगोफोर, कमप्लिट जोब्बा। स' लोगोफोर, हाजिराफ्रा मेंबायनो आरोना बिरादनो, बोथोराबो बिराद गरम नालाय। ओमफ्राय नै स्प्राइट लाना फैदों आरो आं खामलाफोरनो।
ओरैबायदि खागासिनो एकदमै नाहर 15 जनबाबो खाग'नो हायाखै आरो दा स्प्राइट लोंनोसै हाबसिगोनानो नै जोंना लोगोफोर खामलाफोरा एकदम खागासिनो आरोना मोनासिगोन ओमफ्राय दा लास्ट गंसे ट्रेक्टर लानानै थांबावनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय खाबाबो खाग'नो हायाखै नै 15 जन दं आरोना खाग्राफ्रा गासै ट्रेक्टर गंब्रै रोगाना हाबाय आरोना दिनै आरो गाबोन खाफैबावनांगोन गाबोनबो रोगाबावनांगोन आरोना दा लखबनायाव बेसेबां बुरजा नुयो देखायनोसै आरोना लोगोफोर लास्ट ओमफ्राय भिडिअखौ माबायदि नुखो कमेन्टआव लिरहरदो लोगोफोर लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामहरदो लोगोफोर मोजां मोनदोंबा स' लोगोफोर नै ट्रेक्टर गंथामनि दं आरोना बेयाव ट्रेक्टर गंथामनिखौ लाबोबाय इयाव गारना दोनबाय आरोना ओमफ्राय ट्रेक्टर गंसेया दासो फैगासिनो लोगोफोर मोनफैथ'वाखै बेयाव ट्रेक्टर गंथामनि दं आरोना फिथाइया एकदम बे नैबेयाव गायनायनिस्राय बेयाव बे हायावबो गायदोंमोन नालाय लोगोफोर बे हायाव गायनायनिस्राय बिराद गोलावसिन आरोना फिथाइया लोगोफोर स' हेल' लोगोफोर दिनैहाय मा होनो लोगोफोर जुखाम मारा होगोन आरोना लोगोफोर थ' 7 बिगानि जुखामखौ दिनैहाय कमप्लिट मारा होजोबगोन आरोना थ' बेसेबां बुरजा ओंखारो दा नुनो मोनगोन लोगोफोर थ' दायो ओइनै आजावग्राया फैबाय आरोना ओमफ्राय माबाया फैयाखै मा होनो मारा नाग्रा ट्रेक्टरा दाबो फैयाखै आरोना नेगासिनो दङ दा जुखामनि साइजखौ एसे देखायनो आरोना लोगोफोर माबायदि जुखामनि साइजआ बेबायदि आरोना लोगोफोर नै नायनो हागोन लोगोफोर बेबायदि आरोना लोगोफोर जुखामनि साइजआ गासिबो फुल बेगर दंखायो आरोना लोगोफोर डेन्जारास 7 बिगानि दं आरोना बेयाव दामोल ओमफ्राय साननै दामायना दोनबाय बेखौ दायो मारा होनोसै खनसेनो आइयाव दाबसे दङ गासै ट्रेक्टर 9टा जादों आरोना ओमफ्राय बेयावहाय दोननो जायगा बानायगासिनो ट्रेक्टरा मोनफैबाय लोगोफोर खादा नांगोन खादा दाबुर गंनै लाबोबायमोनथ' गंनै लाबोबायमोनथ' नांबावगोन जानो नोंसानि नङामोन बै आवगोलनिया बिलाइ गांथाम नांगौ मारा सुरु oi Bina.
खोबाखै बेयाव नांथाबना थाबाय नै दोनदो टेलार से 40 खनसे होखांबाय आरो ना लोगोफोर टेलार मोनसे आरो नै बिथिं दंबावो ट्रेक्टर गंनै जाबाय आरो ना लोगोफोर नै लखबसिम खनसे ससलांबाव बेयाव ससे होदोब्रा नङाबा आरो बोनांलायगोन ना So लोगोफोर मा होनो बोथोरा बिराद गाज्रि थगायबाय आरो ना दिनैहाय मारा नानाया मा होनो अखा बार दसेनो फैब्रबना होनानै टेलार गंनैनि बारासो मारा होनो हायासै आरो ना लोगोफोर थ' गाबोनसो होफिननांसिगोन ओमफ्राय मा होनो खोबनानै दोनजोबनांबाय आरो ना होखांनायखौबो खोबनानै दोननांबाय ओमफ्राय होयिखौबो खोबनानै दोनफिननांबाय आरो ना लोगोफोर मा खालामबावनो दा ओमफ्राय नै बिथिं खोबना दोनजोबबाय आरो ना नै लोगोफोर बिदि नै बिथिं नाखांनायखौबो खोबनानै दोनजोबनांबाय ओमफ्राय सान्दुंखौ नायदो आरो ना दायो बुरिया ओंखारनानै देखायबावबाय दुगानो खोबजोबखांनानै
दाथ' लोगोफोर बेसेबां बुरजा ओंखारखो आं बेखौ खिथानो हाला तो मा होनो नेक्स्ट भिडिअआवसो आङो खिथानो हासिगोन आरोना तो बेखौ मा होनो फोराननानै सुखांबासो खोन्थानो हागोन नालाय बेसेबां जामारखो एक्चुअलि तो नेक्स्ट भिडिअआव आं लाबोनोसै आरोना बेसेबां जामारो खै कुइन्टेल ओंखारो लोगोफोर ओमफ्राय आरो बेसेबां दाम मोनखो फाननानै बेखौबो आङो खनसेनो लाबोखागोन आरोना लोगोफोर नोंसोर भिडिअआव नुनो मोनगोन तो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर तो बाय बाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनलायसिगोन।